नैबे बिराद भाइरेल जादों, दिनैसिम खोनादोंना नोंसोरो? जोंनि बर'नि अनगायै गुबुन हारि ना, गुबुन हारिया बेबायदि गावसिनि गोथारथि आर'नाइ बा गामसानि गेजेरावहाय सोरनिबा पलिटिक्स पार्टिनि निसान बा सोरनिबा सावगारि बोनानै बा ससियेल मिडियाआव पस्ट खालामनाय मालाबा नुफेरदों नामा? बबेबा खोनाफेरदों नामा? आं दिनैसिम नुफेराखै। स' बे माने गोनां गनायथाव नङा। मानो होनबा गावनि खामानिनि थाखाय जे मोनसे गोथार जोंनि, जों दा नङा बा जोंनि गोदोनि आबै आबौमोन, बिसिनि बे आबै आबौ, माने जोंनि गोथारथि, जों माने बेजोंनो मोनसे हारिखौ जों दानाय नङा होमब्ला? जों बेखौहाय मोनसे पलिटिक्सनि गामसा बा आर'नाइयावहाय दाग होनाया मोजां साबजाथाव नङा। बिनि थाखाय माने थाबैनो माने एक्सन लानांगौ जाहैदों आरोना, बेफोरबायदि जाहाथे इयुनाव जाया। दिनैसिम गुबुन हारिनि गेजेराव गामसायानो जा आर'नाइयानो जा बेबायदि निसान बबाबो नुफेराखै। Thank you guys.